냉증한증 하방자 타우타우 링링링 냉선음파여 링링링링 냉증한증 어이 에이 튼틀리 팔리 냉증한증 링링링링 봐봐 하마니 쿠시시야이 양이 잠비야이 매부모한 쿠시 타네 제쁘 카란낭아 안그집 라이브 비진 쿠시 타가야 딩딩딩딩딩 하 그리고 좋아 아직까지 무장이그도 파위야지 잡신 बेखायनो आंनि गोसोआ जेब्लायबो फाग्लि गोसो माब्लानि बे गोसोआ सोरखौ सायख'यो सोरखौ फसायो जेबो फात्ता गैया आंनो मा खालामो आंनो मिन्थिया बेफोरनोथ' गाज्रि हुदा आरो आथ' नै दिनै फैनाय बाबुआ बेहाथ' सेंग्राबाबो हिनजाव दंखाबावोसो ओमफ्राय माथो जाखो जेन'बा दिनैथ' फैबाय ओमफ्राय अब्लाबो बेबायदि गिफ्ट माबा माबि लाबोबाय जेन'बा साननानै लाबाय नोंखौ थेंक्स बुंनो बेफोरखौ लाबोबाय नाथाय आरो बारा बिदि माने बेजों रायलायनाङा नै आंलाय मानो रायलायनांगौ बिदिंलाय ओमफ्राय सानफ्रामबो जोंनाव थरिना फैगोनखाय बे मानसिखौनो एसे नों बायदिसो मोनदों आं बेखौबो खम सानैबो बेबो जेना होनबा नोंसोरो बेखायनोसो बुंदों आंहाय आरो हिनजावबो दंबावखायोबालाय आंलाय मा खालामनांगौ जाखो दे बेखौ आं बेफोरबायदि माने सुगार स्वामिजों रायलायग्रा नङाथ' सुगार स्वामि बे एसे बोराय लिस्टआव थांबायना मानो होनबा बेना हिनजाव दंना बेखायनो मेरा जाबाय सुगार स्वामि बांद्राय बोरायद्रायबो नङा नालाय ओमफ्राय मानसियाथ' बोराय नंखायानो ओमफ्रायो सेंग्राबोथ' बारा गैथ'ला हाबा जानाय बायदियानो जाबायबा आयै हामा सुगार स्वामिसो बेलाय दालायथ' सुगार दादि सुगार मामि बिदि थायोना बेखायनो आं सुगार स्वामि फोथायग्रा नङा हामा बेफोरबायदि बुंनो जोंथ' नायै आं जेबो खालामाखै गावसो आंखौ नागिर फैदों थेंक्स बुंनो मानसिखौ मानसि बायदि ट्रिट खालामनांगोन ना जायखियानो जाया मानो माब्ला आं बेखौ थां नों फैनो मोना बिदि होननांगौमोन नङा बे मानसिनि गियान नङा सोरबा जुदि सुथुर मानसियाबो नोंनि दरखौ मोखाङाव गसंफैयो बा नोंनि न'आव सिथ्लायाव गसंफैयो नों बेखौ जिरायनोसो होनांगौ मोजाङानो जा गाज्रियानो जा जोंहा जोंनि आलासिखौ मोजाङै माबानांगोन ना जायखि जों मोजां जानो हा दाहा लोंहोनो हा दाहायै थेवबो आलासिखौ सिबिनो रोंनांगौ गैयाब्लाबो गय खान्दिनिजोंबाबो जायो मिन्थिबाय दै गिलाससेजोंबाबो जायो नंगौ नों बुंनायाबो नाथाय बारे-बारेबासो बुंदों आरो आङो बेहायथ' आंनि जेबो दाय गैयाना आंलाय मा खालामदोंखाय ओंखाम उखैबा आं नायनोसै आं ओंख्रिखौ बयजोंबो एसेबां फ्रि जायो नों नाथाय खायसे बुजियाना गोरोन्थि बुजिलायलाङो मालायनि दायाव नोंहासो मालायबा मालाय जाफालायलांबा रायजालायलांबा बेखौसो गिनाय मोनो आंहा बेबायदि सेंग्रा मानसिजों लोगो जायोब्ला दिनैनाथ' हाबाब एसे गावबायदिनो मानसिया आयु मा बेफोरो मा जानांगौ बेलाय आरो आंनि खोथाखौ खोनासंग्रोना ओमफ्राय दा रायलायनो जेबो गोसोआनो गैया आङो मिन्थिबाय दे रायलायनो गोसो गैयाबा जबरदस्ति गैया आरो आं जेबो बाथ्राखौनो लाखुमायाखैबा मा जालायबाय थाखोब्रा बिसोरलाय ओमफ्राय उन्दुनो ओंखारलायासैना आङो बेहायसो लेट जादोंमोन आरे एसे लेट जानायखौथ' आं लोगोनावसो हाबोदों होनखादोंमोन ना ओइ बांद्राय खोथा दाबुं उन्दुनोनो हानाय नंला खोमा आङो जारलासो जागोनलै दा ओमफ्राय थांनोबो आंजोंसो उल्था नांलायगोनलाय ना ओइ बाहेरावसो दसे जिरायनोसैलै आङो थांगोनबो बाल खेला गैया मा जाबाय थाखोथाय साला बांद्राय बाथ्रा बुंग्रा ओमफ्राय आंनासो रुमा खाथि जाहैबाय दाथ' मा खालामबावनो आङो आइमोनखौ खिन्थाहैनोबो दावरावासो बांसिन जाबावगोन नामा मानसियानो एसे फाग्लालै बियो फाग्ला मोनदोंना दा ओमफ्राय हिनजावखौसो बुबाय नामाब्रा बेलाय ना ओमफ्राय सानजों बुलायखो दा बारा जाबा थांगोन आं र' एकदम बिफानि नामखौ नोंनो लाखिसिगोन बायदि मोनबाय आङो मेहेर जादों बिराद मोजां जादों बाथ्राया आं नंखाय बुंखायाखैना नंगौ आफानि नामखौ नोंनो लाखिखागोन बुजिबायथ' नोंनि बुंनायनि मतलाबखौ आङो नंखायखौसो एसे गोबाव जादों ओमफ्राय नों मोजां सोंनो हायामोन आरो आंनाव सोंदोंमोन फन खालामनानैबो सोंबाय थादोंमोन गोबांनो नाथाय एन्सारा मामोन आं फैगासिनो हेल' हाथरखि आं फैगासिनो दसे उनाव थांगासिनो आङो मोनबावनो लुगैदोंलै बे आंजों साला ओइ हाथरखि बेसे गोसा आंनि आखाया मोनथिगौ ना मा जाखो आखाया लाखिदों माने दे माथो जाथारदोंब्रा ओरो ओमफ्राय थाब फैद्रायबावबायसो नोङो नङा लाखियासै लाखिनांगौमोनथ' गाबोनसो फैनांगौमोन ओमफ्राय मा जाहोहरखोनो आयु हाबाब आंलाय सानदोंमोन नोंखौ माने नों आंखौ मा खोथा बुंबाय थादों दे मेहेरा जेबो बुजिनो हायासैना हाब गथ' गोरलै नामा नोङो बुजिनो हालायै आंनि बाथ्राखौ हमनो हालायै थां दाबो थां जेबो नङा थां ओंखारलांनांगौ फैनाय नङालै रागा जोंबा जुदासो आंनाबो जेबो नङा दाबो सोंगासिनो आं माबा लाखुमादो
बुंलाय लोगोनाव थांदोंमोन आङो लोगो माने फ्रेन्ड्स दस्ति नामखौथ' खिन्थानो हाखानाय नङा बोरै फन आया मा बोरै खालामनाय जाखोब्रा नोंनि फना बोरै गैयालै बेयाव फन गैया दंथारो बोरो गैया होनदों आं पकेटाव लायाखैना बबाव दं रुमाव हर लाबो फना गैया चार्ज गैया दायो चार्ज जाबा लायबानो जाबाय थगायदोंना नायनि र' बेखौनो एसे रागा जोंनानै थाखाबायबा माबोरै खिन्थाबावनांगौ जाखो आंलाय एथ' बिदिथ' रागा जोंफेरामोनलै दिनैलाय मा जाखो बेलाय जाव थुनथुलिया फन खालामबावदो थैसिगोनलां बिदिबा गैया थुनथुलिजोंसो बुलायलायनाय जागोनलै आंहासो ओरैनो आंखौ वार्निं होखादों बियो नङाबाथ' बुलायलायनायसो जामारगोनलै ओद साला नङा एसे नांलायबाय आं थुनथुलिजों थेवबोथ' जों इन्ट्रेस्टसो नांलायदों ओइ हाथरखि बेबि नोंना एसे सिरियास जाबायलै मा सन्देह खालामखो आंखौलाय गिलु बालु बिनि सायाव सोरां आफाजोंसो रुजुबावबाय डाबल गेम गेलेग्रायावसो दोनबावबाय दा जुदि ओमफ्राय मिन्थिया हसिया थुनथुलिनो फन हरफ्रांबा फन फैफ्रांबा मा जागोन दे बेबायदि दाजाथोंलै थैगोन बे आंखौसो बुथारफैगोनलै थुनथुलियाखि ओरैनो नागारगोन आंखौ जानला मानलाल' बुंहरदो थैबाय आं एसे जानला मानलायावनो सन्देह खालामग्रा हुदा दंलै थोदस बिदिबो नंथारामोनलाय आंनि सना माइनावा मानोबा बिदि जाखो सिरियालफोर नायनानैसो बेबायदि जाबाय नामा बेलाय ना सोरबासो फोरोंखो बेखौलाय गावनि हौवाखौ बेबायदि सन्देह खालामबाय आं मेहेरा सोरखौबा गाज्रि नोजोर लागायदों नामा ब्रेन शट साला र' हेलौ बा डेन्जार बिजिमोन नङा होमबा दिनै जोंनाव सासे मुनुसमाया फैदोंमोन ना मुनुसमाया माने मा होनदों आरो बे दालाय आं दाख्लै बासायदों होननाया बे सेंग्राया फैदों ओं फैनानै दासो थांदों दसे एसे सिगांसो मानो फैनांगौ जाखो नङा मानो फैनांगौ जाखो आंथ' मिन्थिलाना गावसो आंखौ थेंक्स बुंनो फैदोंमोननो आयौ एथ' गोबाव थाबाय ओमफ्राय नोंसिनाव ओं माने दसे रायलायबाय ओमफ्राय अखाबो हाबायना बेखायनो थांथ'वासै दिनैनिफ्रायथ' होमबा फैखानाय नंला खोमालै ने जोंनाव आंथ' मिन्थिलाना ओमफ्रायथ' माने न'आवबो एसे दावरावलै जोंना आयौ मानोसै मा होनो आरो माने फंबाया दासो फैदोंना जोंना बेखायनो हिनजावजों बिराद दावराव जाफैबायलै दसेनो मा जाखोबा जुमायफोरसो लोंना फैदोंमोन नामासै नङा लोंनायाथ' लोङाखै ओमफ्राय बिदिनो एसे लेट जाबाय नालाय होमबा फालथुखा नामा नोङो फंबाया देवानानो बिदिद्रायथ' नङा नंनायालाय होमबा बहाबा लाइन मारिहैदोंसोमोनदां मोजां खेल ला बारा बिसासबो गैयाना नङा खोमालै मानो बिदि जानो जोंहा न'आवनो बेवाय दंखायो बेलाय दानि जुगसो गासिबो पसिबल ओमफ्राय मा खालामदों नों बेखौथ' बाद दे नै 5टासो एवजादों आङो सारियाबो खोमाबो गैबावासो जोंना आदसा खोमायालाय बहा थांखो होमबालाय गैला नों लांदों खोमादां होद आं लाबोआखैलै जोङो खोनासं दा बुलायलायनोबो हागौ ना नों थांना हमथाय मिन्थिबाय गथ'आबो जोंना फंबाया फाग्लाथारना हा न'आवनो माइनाव थाखानानैलाय मानोथो बाहेरायाव सोन बेरायो नों फंबायालाय बेबायदिखौथ' एकदम लावथिसो होनो लुगैयो आं एकदम डाइरेक्ट फार्स्ट नाम्बार आखाइनि सिन साफायना होनो लुगैयो आङो होद जायालै नोंजोंबो ओमफ्राय मानो एथ' गोबाव थानाय बियो सोर जोंनि आलासिया मुनुसमाया मा खालामबाय थाया माने हराव मोजां नङाना बेबायदि अखा जादों दा ओमफ्रायसो लेट जादो रुमाबो एसे खाथि जाहैबाय नालाय एसे खोनाफैबाय थायोलै नोंबो इन्जुराव नांथाबना खोनासंनांगौब्रा थै बेबायदि जायो नामा ब्रा थोद जेबो नङा आंथ' मोजांसो लागौमोन माने मानसिफोर नांलायनायखौ आरोना ओमफ्राय बांद्राय जाबाथाय थांगोन आङो दा सिरि जागोन बे दसे थानानै बांद्रायबो गोबाव नांलायाना होमबा मोजां दे र' आं जाग्रोनि अके दा हरफिनबानो जाबाय दे नों आरो रायलायबावगोन आरो आंजों एनि प्रब्लेम न' जेबो नङा नंनायालाय हरजायो अके दा ओंखाम जाखांबा कल खालामबानो जाबाय आंथ' सानदोंसोमोन बे बासायनाया मेहेरसोमोन नामा जायबा सेंग्राया थुनथुलिखौ लोगो मोनदों नङा खोमालै बिदि बांद्राय सोंलु सोंलाबा बायोलै आङो ओमफ्रायथ' आरो न'आवबो थानो बास्रायो आङो नङा आंनि हिन्जावआ एसे फाग्लि जाबायलै आंखौ फोथाया नामा जानला मानला बुंबाय जे आंखौ सोरखौबा बुंलासो आङो नाथाय खिन्थु बांद्राय सन्देह खालामबाना जेरैबायदि आं नङा बेबायदि जादों होनबा जानोसो लुगैयो